बे गिबियाव गासैबो बर' माहारिनिसिम नैबे समाव गाहाम हामलायनायखौ बावहरदों आरो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जिदाइनथि बोसोरसालिया जथुम्मा, लोगोसे कुमारिखाथा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि 49थि बोसोरारि जख'न्थाइ बेखौ जथायै नैबे जि बगाजुलिनि नैबे फोथाराव बे हायनारि हायेनफुरि फोथाराव बेखौ खुंफुंनाय जागोन फैगौ डिसेम्बर दाननि 8, 9 आरो 10 खालाराव। दानो सानथामनि हाबाफारियाव जोङो जोंनि जिल्ला बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद बेनि मोनसे आबुं जे आफाद बेखौ दाफुंगोन, जोंनि गोदान आफाद। बेजों लोगोसे तामुलपुर जिल्ला गोदान जिल्ला जाबाय, बे गोदान जिल्लानिबो बेवहाय गोदान आफाद मोनसे दानानै होनाय जागोन। दा बेवहाय मोननै जिल्ला आफाद बेहाय दानाय जागोन आरो बेजों लोगोसे जोंनि डेलिगेट बेहाय दङ। आरो बे थान्दै जख'न्थायाव गोबां जोंनि जिखिनि बर' हारिनि जेंना, दिनैनि समाव गोबां जेंनाया नुजाथिदों आरो समाजारि जेंना गोबां दिनै सोलिबाय थादों। बे गासैबो बिथिंखौ लानानै सावरायनायनि गेजेरजों जोङो बोसोरसेनि थाखाय माब्रै मा मावलांनांगोन बर' माहारिनि थाखाय। नैबे समाव सरखारनिफ्राय जोङो नुदों, हाबाफारि लादों बिथांमोना सनितपुराव जे फरेस्ट ओनसोलाव थानाय बर' माहारिफोरनो बा ट्राइबेल माहारिफोरनो हा होदों आरो नैबे BTR ओनसोलावबो गोबां बेफोरबायदि फरेस्ट ओनसोलाव थानाय जोंनि बर' हारि दङ, बिथांमोननोबो जोंनि जिखिनि मोनथाय, हानि मोनथाय बेखौ होनांगौनि थाखाय माखासे इसुसफोरखौ लानानै बेयाव सावरायनाय जागोन। बेवहाय मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि फैगोन आरो बेजों लोगोसे जोङो सरकारि भाबैबो जाय बिथांमोनखौ जोंनो गोनांथि जादों, जाय बिथांमोनजों जों इसुफोरखौ दैखांनो हायो, जाय बिथांमोनजों जोंनि माहारिनि नैबे ओनसोलनि कुमारिखाथा बगाजुलि ओनसोलनि जेंनाफोरखौ सुस्रांनो हायो, बिथांमोनखौ लानानै बिथांमोनखौ सावरायनो आरो बिथांमोनखौ एसे सुबिदा लानानै जोङो लेंहरनायनि मोनसे थांखिबो लादों। दा बिथांमोननि गेजेरजों जाहाथे जोंनि ओनसोलनि आरो जोंनि जेखि समाजारि जेंना बेखौ जोङो सुस्रांनो हायो। जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादा माखासे थिखानाय हाबाफारि थायो, मिरुनिफ्रायबो रनसायनाय थायो, लोगोसे जिल्लानिफ्राय नैबे माने जथुम्मानि गेजेरजों जोंनि थान्दै मेलाव बे माखासे जिखिनि बोसोरसेनि जिखिनि हाबाफारि बेखौ रनसायनाय जागोन आरो बेजों जोंनि बे थान्दै जख'न्थायाव बर' हारिनिनो गासैबो इसुआ थागोन आरो बेखौ बोरैहाय सुफुंनो हायो बा बेखौ सुस्रांनो हायो बिनि थाखाय जिखिनि प्लेन पलिसिफोर गोनांथि जागोन, जोंनि दख'राफोरजों सावरायनानै जोंनि थान्दै बिथांमोनजों सावरायनानै बेहाय बिथांखि लानानै जोङो इयुन समनि थाखाय हाबा मावनो थाखाय जेब्लायबो रेडि। लाइमोनफोरखौ लानानै बेवहाय सावरायनाय जागोन, सोलोंथाइनि बिथिङाव बेखौ लानानै सावरायनाय जागोन। समाजारि बिथिङाव गोबां बेले बेजे जादों, हाबा जाखानायनि माने हिन्जावफोर खारनाय, हौवाफोर खारनाय, बेजों लोगोसे जौ जुवा ड्राग्स दिनैबो जोंनि समाजनिफ्राय गायाखै। दा बेखौ बोरैहाय जोङो फोजोबनो हायो बेनि गासैबो स्ट्रेटेजिखौ नैबे माने जथुम्मानि गेजेरजों बे थान्दै मेलाव सावरायनानै जों थि खालामनाय जागोन। आइनफुरि नैबे फोथाराव गाजा गोमजायै सानथामनि हाबाफारि जों खुंफुंनो थाखाय थि खालामदों। दिनैहाय बेनिनो गाहाय खुन्थियाखौ गायसननाय जाबाय। बे हाबाफारिखौ जोङो कुमारिखाथा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोंआव बगाजुलिनि गासैबो रायजो राजाफोरनि हेफाजाबाव जोङो गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय थि खालामदों। दा बेखायनो बे जानो गोनां कनफारेन्सआव बाक्सा जिल्लानि गासैबो रायजो राजाफोरखौ लोगोसे जोंनि कुमारिखाथा ओनसोलनि गासैबो रायजो राजाफोरखौ जानो गोनां बे मेहेरगोनां कनफारेन्सआव बाहागो लाफैनो थाखाय आं गुरैयै खावलायहरनाय जाबाय। नैबेयाव जोङो दिनैहाय जि बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जि 18थि कनफारेन्स जागोन, बे कनफारेन्सआव आं आरसिनि आफादगिरि हिसाबै जोङो जेसेबां हागो प्लेनिंखौ खालामबाय थादों। बेवहाय जों गाजा गोमजायै खुंगोन, बेवहाय जोंहा जेबो उसुबिदा जानाय नङा। मोनसेल' फिसा जेंना जानो हागौ, जोंहा दैनि थाखाय एसे जेंना जायो, थेवब्लाबो जों बेखौ जेंनाखौ सुस्रांनायनि थाखाय राहा लागोन। थाग्रा जायगाफोरा एसे खम जागोन, थेवब्लाबो जोङो थान्दैफोर फैनायनि थाखाय बेवहाय सुबिदाफोरखौ खालामना होनो थाखाय बानजाय आफादा रेडि जानानै दङ। लोगोसेनो जोंहा बगाजुलि ओनसोलनि गोबां जेंनाफोर दङ, बे जेंनाफोरखौ जोङो दिनैहाय बे कनफारेन्सनि गेजेरजों जोङो दैखांनानै बे कनफारेन्सनि गेजेरजों जेंनाफोरखौ जोङो मावफुंलांनो थाखाय मोनसे मावफारि हयथ' जों थि खालामनायनि मोनसे खाबु मोनगोन। दा बेखायनो बेनि जोंनि गोबां जेंनाफोरखौ सरकारि भाबैबो जोङो सुस्रांनायनि थाखाय राहा लागोन। जेरै बेवहाय हानि जेंना एसे हानि जेंना दङ, बे हानि जेंनाखौबो जों BTR सरकारनिफ्राय। दिनैहाय बैसोमुथि मोनसे मिसन खालामनानै जोंहा डिजिटाइस खालामनाय हाबाफारि सोलिगासिनो दङ। दा बेखायनो आं सानदों, जोङो सरकारनिफ्राय जोंनि हानि जेंना, बे हानि जेंनाखौ फोजोबनायनि लामायाव फैबाय। दा बेखायनो बगाजुलिनि जि हानि जेंनाफोर थाबाय, बे जेंनाफ्राबो सुस्रांजागोन। लोगोसे लामा सामानि गोबां जेंना दङ। बे लामा सामानि जेंना, एबार नैबेयाव जोङो 5 किल'मिटार लामा, एन्टायार बगाजुलियाव 5 किल'मिटार लामा सोसननाय जादों आरो जोंहा लामा गोबां फैबावगोन। एबार जों बेवहाय कमिउनिटि टयलेटनि बाथ्रा बुंदों। जोंहा बेवहाय सरकारनिफ्राय अपेन स्टेज होनायनि बाथ्रा जों दिनैहाय सानदों। दा बेखायनो बेफोरबायदि माखासे जौगालु खामानि, बे खामानिफ्राबो मावनाय जागोन। दा बेखायनो जोंनि मेन जेंनाया जाहैबाय हानि जेंना। बेखौ जोङो मावफुंनो थाखाय खदाय थियारि। आरो जोंहा बगाजुलिनि गेजेरावनो भेटेनारि कलेज गायसननाय जागोन आरो बाथौ हारिमाफुरि जोंहा बगाजुलिनि गेजेरावनो गायसननाय जागोन। दा बेनि माखासे जेंनाफोरखौबो, जि जेंनाफोर दङ, बे जेंना पर्जायक्रमे बे जेंनाखौ सुफुंनायनि थाखाय जोङो राहा लागोन। आरो सरकारि भाबै माखासे जोंहा बेवहाय जोंनि EM फैगोन, जोंनि हयथ' BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' सार बिथाङाबो हयथ' बाहागो लानायनि खाबु दङ। दा बेखायनो बेनि गेजेरजों माखासे जेंनाफोरखौ जोङो सुस्रांलांनायनि राहा लागोन। मोनसे फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दा रियेलिटि पाब्लिक स्कुलाव पाब्लिक रिलेसन अफिसारनि गोनांथि जादों। गोसो गुदुं बिजाथिफोरा थाबैनो जगाजग खालामनो हागोन। पाब्लिक रिलेसन अफिसारनि थाखाय बिजाथिया इंराजि आयदायाव MA खालामनाय जानांगोन, नङाब्ला मास कमिउनिकेसन एन्ड जार्नालिजम आयदायाव MA खालामनाय जानांगोन। बेनि थाखाय जेबो एक्सपिरियेन्सनि गोनांथि गैया। डिग्रि गोनां बिजाथिफोरा बयबो एप्लाइ खालामनो हागोन। दान बान्थाखौ 15,000निफ्राय 20,000सिम होनाय जागोन। गोसो गुदुं बिजाथिफोरा realitypublicschool@gmail.comआव मेसेज हरनो हागोन, नङाब्ला 9435293000 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन।